Inkılap Jinapot, Rajatno Palke Kharanti Sere Inkılap, Up Socialism, Down Capitalism, Up Socialism, Inkılap. फिल ब्रैजिबा संसाजांमा साल नर साइमान 1978 सालनि 19 आगस्ट 20 आगस्ट ओ सालनि रुमै खोवाइनि टाउन हल जिनि आगिनि त्रिपुरा हास्टनि कचाम मन्त्री अगुर देबबर्मानि दुइदुल मुंबाइ ओ संसाजांमानि टिउसि के टिउसि संसाजांमानि नाहारमुंना अंखा त्रिपुरासा रोंसोरनाय रावनि जोंजाल रावनो ति खारांति सानाय बागै नर नुबि दंना जों थांनाय फिल ब्रैजिबा जा बिसि रुमै ताबुसु जराति टिउसनो दंख ओ टिउसनि मुंबाइनो जों ओ बेना तलावतिनो जों गोबां जबा खनायका जबानि बिसिंति जे रोंसोरनाय रावनि जोंजालनि जराबो जत जराबो जों मानो जिनि त्रिपुरासा रोंसोरनाय रावनि ओ जबाबो जति जों ताम सक्सेस मानखा आबो साना थांखो गोबां मा खेकबा जों आसंना साइमानो आसु बिसि रुमै जिनि ओ जबा जों खालामनानै यागल' दाबुसा जरातै सिनि रोंसोरनाय रावनि जे कलेज हिन्दी हस्टेल हिन्दी एबा गोबां माबाहाय एचिभमेन्ट जों मानखा होनैनो जों साइमानो ताइ ओ एचिभमेन्ट मानमानि बायनो जों हातं थखे बा तंथुइ तंनायनि कगिया तामनि हिंके जोंजाल ओ जोंजालनि जराखौ जों लगे तंनो नर नुइ मानखाना जों फाइना थांनाय लाइ थांजा जरा रगबो जों जबा खालायखा ताबुबो जबा खालाय दङ फाइनाय सालावबो जबा खालाय दङ फेकबा तिनिनो संसाजांमा सालनि बिसिंति काइसानो लुकुरगनो क पाइना मुसंनाय बा मेसेज तंनाय संसाजांमा सालनि बिसिंति त्रिपुरा हास्तिनि जे तंकजां तंमुं रगनो मथांगै नारंना बागै गानागिनि त्रिपुरासा रोंसोरनाय रावनि जे जोंजाल रगनो काटिरानि बागै ताबुक सिनि त्रिपुरा हास्तेगो थांनाय बिसिब्रै जरा रुमै स्कुल कलेज रग जे टीचार क्राइसिस अब बेलायनो मात आबनि बागै खरां माति सानाय ओ टीचार क्राइसिस खरां टीचार थानि सिनि टिउसिउ अब केबन जों केबनि व्यक्तिगत जों केबन एटाक खालायनानै बा केबो बा व्यक्तिगत शत्रुता आङै जों केबन चबा खालायमानिया जोंनि ओ चबा टिउसिउनो जादगिया बीजेपी फाना खालायतो मथा फाना खालायतो कांग्रेस फाना खालायतो जेसा पार्टी फाना खालायतो बरंनि जत जे रोंसोरनाय रग रोंनग परितंनाय बरं जतनि रोंनो तुयै जोंजालनि बागैनो सिनि ओ चबा सिनि ओ टिउसिउ जतनि बागै ओ चबा खालायनाय ओ चबा सुदु सिनि टिउसिउ खालायनाय रंनि बागैया जत टिउसिउनो हामजाकता हामजागियाथ जत बारन सिनि रोंसोरनायनि जोंजालनि बागै चबा जों कयनाय जा हास्तेनि लुकुराव नुइ तंनाय दिनैनि ओ संसाजांमा साला फायनाय जराबो नरक सिनि ओ टिउसिनि चबा बाय बाक्सा गोरों बायनाय नरंनियाव 45 फाउन्डेसन देवा नरथिनि याप्रिसेकाव याप्रिसेमानि 45 देनियाव याप्रिसेमानि नाहार मुंता मंनाय नंनि जिनि नाहारबुं काइसानो आबंखा जिनि तिनिनियाव सालनि बिसिंति खरां आबनो माति सालायनाय त्रिपुरा हास्तिनि तंकजांनो किफिलि तना बागै रोंसुरुंनो एबा रोंनगनो काहाम गोरोंख्लाय थांनाय बिसिनि हायकेनो बा लाइ थांजा जरानि हायकेनो तैवाइसा काहामके अंनायतै जे स्कुल रग ताबो ककब्रक टीचारनि क्राइसिस ओ ककब्रक टीचारना डाक्ति नियोग खालायनानै अंथक ककब्रक ककनो 8 शिडिउल रोना अंथक 125तम संविधान संशोधननि बिसितै एडिसिनो ताइबो फानक्राक रोना अंथक विद्या ज्योति जे प्रकल्प तंनाय आबनो डाक्ति मामा थांनाय ताइ एडुकेशन तुइ जे बेसरकारि बा प्राइवेटाइजेशन खालायना नायो आबनो डाक्ति थांनानै अंथक तामानि हिंके तिनि त्रिपुरा हास्तेगो गोबांमा आबहाय ताम हिंताय साला तुयो साला ताङै साला जानाय आबहाय बरक दङ सो आबनि बागै बिग्रा खाग्रा रोंसोरनाय जतनि बागै जिनि ओ जबा